हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव खनसेबाव बरायबावबाय। नै माने बेयो सिगांनिनो भिडिअ'मोन दुर्गा फुजानि। मादैनि फिसाला फिसाजोमोननो माने गस्ला बायनो थांदोंमोन आरो इडिट खालामनो बानानै दिनैसो इडिट खालामनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो। Wow, hwbai. Onka baयदि दारियो onka इदिसो लानांगौमोन। बेबायदि बाजारफोरनि सिङाव थानाय सना रुफा देलायग्रा फानग्राफोरनियाव जेबोआनो बायथाव जाया। जा दाम बियोना। बै खांख्राइ लाबाय थानायखौनो बाजाराव मोनग्राखौ जा दाम बिखादों।
ओरै गाहायावहा दानिया आरो नैबे भिडिअ'आ जाबाय साथि गासानि बाजार खालामनो थांनायमोन माजो मादैजो आं मना लाग्रामोन। दायो खुसेर बायदों। साथि गासामोन नालाय साथि गासायावथ' गासा सावनो थाखाय थाइगिर नांगौ नालाय दायो माया थाइगिर लाबाय दं आरो। फुजायाव होनो थाखाय थालिरबो लाबाय। भिडिअ दं जलायनानै खावथांथांनो हो मार मानसि जादों दिनै बाजाराव साथि गासानि बाजार खालामनो फैनाय मानसिफोरा जा भिरखामोन। बेनिफ्राय गासिबो जेथिंबो नायै सब बांगालजोब जोंनियाव। दायो सकआव थानाय मोनसे दख'ना दखानाव हाबफैबाय माजो मादैजो फालि लानो होननानै। दायो सानैबो माया गलाबखौ लाबाय बेनिफ्राय मादैया गावदांबाय थानायखौ लाबाय। मोजांथारनो